Additional sir ko. पूजा तो सका महारानी तुलसीपति गर्ल्स एचएस घर कहाँ पर है? घर प्रतापगढ़। कौन सी क्लास में पढ़ती हैं? क्लास 8 जोंनि ताखुके बुकुसं आं जोंनि एसपिं माने जतन आं तिनि एसपिं माने आं बेलेनो दं बोलिए ना। आं बेलेनो तंग फुजाबे दंगो जे आं तिनि आंखि अविश पुरां